आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट बियाब बेनिनो 1 नं नावकाटा गामियाव दा बेयाव खोनानो मोनदों सासे सुबुङा गोबां बोसोर बा उन्दै समनिफ्रायनो गुबुन धोरोमखौ फालिबोबाय थादोंमोन। दा नैबे समाव दा गावनि बर'नि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ बरायनाय हाबाफारि बा बोजबफिननानै लानो बिथाङा आवगायदों। दा बेनिनो जों माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन। धेमाजि जिल्ला सिमेन्ट बियाबनि बेन्दोङाव थानाय 1 नं नावकाटा गामियाव 1 नं नावकाटा बाथौ थानसालियाव जोङो सासे गोबाव सम गुबुन धोरोमाव थांनानै थाहैनाय बिथांखौ बरायदों। बिथाङा दा दिनैनिफ्राय 1 नं नावकाटायावनो रायजो जासिगोन आरो बिथाङा बाथौ धोरोमखौ सिबिलांसिगोन होननानै बिथाङा बुंथिदों। बिथांखौ जों दा बरायनानै लाबाय। बिथाङा गोबाव सम गुबुन धोरोमखौ सिबिनानै दिनै जेबो फिथाइ थायनाय मोनाखै। दिनैहाय बाथौ धोरोमखौनो आंगो धोरोम होननानै बिथाङा नाजावफिननानै लाबाय। लोगोसे जोङो बिथांखौ बरायनानै जोंनि बाथौ थान्दै बिजाब गांसे आरो आरज बिजाब गांसेनि गेजेरजों बिथांखौ जों बरायनानै लाबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय राजदीप नार्जारी, बिसि सोमश्री नार्जारी। बिथां सानैखौ जोङो सिमेन्ट बियाबनि जानानै बरायनानै लानाय जाबाय। राजदीप फंबाय, बिथांमोननि न'खरा बिथाङा जेब्ला उन्दै सम बे समावनो गुबुन धोरोमाव बारस्लायनानै दङमोन। माखासे मिथिंगायारि जाहोननि थाखाय बा समाजारि जेंनानि थाखाय बा नखरारि जेंनानि थाखाय बिथांमोना गुबुन धोरोमाव थांनानै दङैमोन। दा दिनै जोङो हारि हिसाबै थांनानै थानोब्ला बा हारिखौ बा जोंनि हारिमुनि गेजेरजों जोङो बुहुमाव गावखौनो मोनसे खौसेथियै बा जोङो हारि हिसाबै धोरोमानो थानांगोन, राव थानांगोन, हारिमु थानांगोन। बे बिथिंखौ बिथाङा नोजोर बोनानै दिनै गावनि असे धोरोम बा दोरोङारि धोरोमखौ बिथांमोना मोनथिनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै बोजबनानै लाफिनबाय। बे बुब्लियाव खुब गोजोननाय मोन्दों आरो गावनि जिउखौ बासायनो थाखाय आरो गावनि जिउखौ दैदेननो थाखाय बोराइ बाथौ इसोरानोल' जोंखौ सोरगोनि लामाजों दैदेननानै लाना थांगोन। आरो बे मोनसे बिथिंखौ बिथांमोना मोनदांनानै बिथांमोना दिनै गावनो फैदों आरो जों बेखौ बे समाव खुब गोजोननायजों बरायदों। दुलाराय बाथौ बुथुम लाइमोन आफादनि जानानै आरो सिमेन्ट बियाबनि गासै गेदेमा बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनाबो दङ। बे बुब्लियाव बरायनो मोननानै जों खुब गोजोननाय मोन्दों। आरो उननि समाव जोङो अरायसम जोङो दरजाया गेवनानै दङ। गुबुन बिथांमोना फैयोब्लाबो जों बिथांमोनखौबो जों बरायगोन आरो उननि समाव जोङो हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि बिथिङाव राव फाव हारिमुखौ लानानै जोङो मोनसे सिनायथि होनायनि बुब्लियाव जों खौसेथियैनो आगान होलांगोन। जा बिथांमोनाबो थागोन। उननि समाव जोङो बेबायदिनो समाज बेबस्था बा जोंनि आब्रुथिनि गेजेरजों जोङो दैदेननानै लाना थांबाय थानाय समाव दुखु सुखु खैफोद जोङो गासैबो गोरोबलायनानै जोङो खौसेयैनो मोनसे थि लामाजों सोरगोनि लामाजों जों हान्थिलांनायाव जोङो थियारि। बे समाव आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।